तो हिंदू भी वो लोग खतरे में नहीं है, मुस्लिम भी खतरे में नहीं है, खतरे में है हम ट्राइबल लोग। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ जोबोद इम्पर्टेन्ट आरो गोनांथार माखासे बाथ्रा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनगोन तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला तो मोननैसो आं आपडेट होगोन गोदो थांनाय 12 तारिख डिसेम्बर बे खालि अरुणोदय जितु आसनिनि थाखाय राननाय हाबाफारि बा बेखेवनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन बेवहाय सासे बर' आइजोआ ओरैबायदि माने कुइसन खालामदों आसामनि सीएमखौ लानानै बिथाङा बुंदों जे एसटिखौ मानो होनो नागिरदों बिनि सोंनायनि फिननायखौ बिनि उत्तरखौ होनानै माने स्टेजआव गाखोनानै फोसावनाय नोंथांमोना नुनो मोनगोन आरो लोगोसे जोंनि बिटिसिआव दा सोलिनाय लोगोसे आसामाव सोलिनाय जितु थासारिखौ लानानै आरो ट्राइबेलनि खहा जानाय जायैखौ लानानै डिमासा पिपल पार्टीनि लिडार दानियेल लांथासा बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन तो लोगोफोर भिडिअनि गुबै टपिकआव थांनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे आपडेटखौ होगोन नोंथांमोना नैबेखौ सिनायखायो जानांगौ आप लोगों को भी करने वाला है हम मैं भी करूंगी आप लोगों को ठीक है ना 10-12 लेके 10-12 इंसान है मेरे नैबे जाहैबाय फेसबुक पेज सालायग्रा बर' आइजो माइना बसुमतारी बिथांनि पेजनि नामा स' बिथाङा आदिबासिफोरखौ गोबां रायो आदिबासिफोरनि सायाव गोबां बाथ्रा बुङो बेखौ लानानै आदिबासि फरायसा आफादा बिथांखौ माने केस फाइल खालामदों एफआइआर होबाय होननानै मिथिदों आरो दा बिनि सायाव आं फुल आपडेट होगोन नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव तो बिनि सायाव आं जेबो बुंथ'ला माने मा गाज्रि जादों जायाखै आं बेखौ नेक्स्ट भिडिअआव होगोन नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोननो फोरमायगोन तो गुबै टपिकआव नोंथांमोननो फैनोसै जितु थांनाय 12 तारिख डिसेम्बराव अरुणोदय राननायनि जितु हाबाफारि बेवहाय सासे बर' आइजोआ स्टेजआव गाखोनानै जौसाङाव गाखोनानै ओरैबायदि माने सीएम मामानि सायाव सोंथि खालामदों आरो एसटिखौ मानो थाखाय होनो नागिरदों बिनि उत्तरखौ हो एसटि होनायनि कारना मा बिनि थाखाय उत्तरखौ हो होननानै दावराव खालामदों आरो नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो आरो लोगोसे डिमासा पिपल अफ डिमासा लिडार दानियेल लांथासा बिथाङाबो माखासे जोंनि जितु आसामाव सोलिबाय थानाय सिचुएसन आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव जानाय सिचुएसन दा बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों नोंथांमोना एसे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो इसलिए हम आसाम को बताना चाहता है कि हम लोग को दूसरा युद्ध में वार में हम लोग को जबरदस्ती एक दूसरे को बीच में लड़ाई लगा दिया हम लोग। हाँ, हम लोग सोच रहा है कि जो लोग एसटी चाहता है वो लोग सोचता है कि एसटी वाला लोग हमारे अगेंस्ट में क्यों प्रोटेस्ट कर रहा है, हम लोग को क्यों मना कर रहा है। एसटी वाला सोच रहा है कि हमारा राइट्स लेने के लिए अहोम कोच राजवंशी मोरन मोटक चुतिया वो लोग क्यों हम लोग का अगेंस्ट में आ रहा है आदिवासी। लेकिन दोनों साइड भी खिलौंजिया है, खिलौंजिया और खिलौंजिया का वार लगा दिया, युद्ध लगा दिया। लेकिन खिलौंजिया जो अपना एसटी पावर होके भी 6 शेड्यूल होके भी अपना जमीन को नॉन असम का जो लोग है वो लोग से बचा नहीं सक रहा है। आज के दिन में कितना दुख का बात है। देखो कॉन्स्टिट्यूशनली पीजीआर वीजीआर में रहने के लिए ये अनकॉन्स्टिट्यूशनल है, अगेंस्ट द लॉ है। काउंसिल ने बोल भी दिया कि हम लोग एविक्शन करेगा, फिर भी नहीं कर रहा है। आसाम सरकार पूरा आसाम में एविक्शन कर रहा है। किसको एविक्शन कर रहा है? वो लोग आसाम का नहीं है बोल के एविक्शन कर रहा है ना। हमारा यहाँ में एविक्शन नहीं चल रहा है। क्यों? वोट बैंक के लिए सीधा सीधी जुबिन दा जैसे बोलता रहा सीधा कथा, तो हम लोग भी सीधा कथा बोलेगा। वोट बैंक पॉलिटिक्स के लिए आज के दिन में ट्राइबल लोग को मार दिया। आसाम को हिंदू मुस्लिम पॉलिटिक्स बोलता है ना, हम बोलेगा हिंदू पॉलिटिक्स, हिंदू खतरे में है बोलता है। किससे खतरे में है? मुस्लिम से, मियाँ बांग्लादेशी से। हम बोल रहे हैं मुस्लिम लोग को भी कुछ नहीं होगा आसाम में। वो लोग को एक जगह से दूसरा जगह में जाके बैठा देगा। वो लोग ही ज्यादा ऑलमोस्ट 30 एमएलए है वो लोग का हाथ में। वो लोग के पास इकोनॉमिक पावर है मुस्लिम लोगों के साथ में। मियाँ भी बोलो जो भी बोलो वो लोग के पास में भी है। वो लोग को कोई कुछ कर नहीं सकेगा। हिंदू लोग जिसको खतरा में है बोलता फ्रॉम मुस्लिम, हिंदू लोग को भी कुछ होने वाला नहीं है। आप आज के दिन में गुवाहाटी में जाइए, आसाम का कैपिटल, कोई कार भी आपको मिलेगा
गुवाहाटी में जो जमीन है दिसपुर, जहां में सेक्रेटेरिएट बना, दिसपुर एरिया, वो कार्बी लोग का जमीन था। लेकिन आज आप आसाम का भूमिपुत्र होके आसाम का कैपिटल में आप राजधानी में जाएगा, कोई कार्बी को देखेगा, बहुत बड़ा उसका होटल है, कोई बहुत बड़ा बिजनेस है उसका, बहुत बड़ा वो लोग का बस्ती है, आप लोग को देखने को नहीं मिलेगा। लेकिन आप लोग को देखने को मिलेगा जो आसाम से नहीं है, वो लोग पूरा बिजनेस चलाता है, पूरा एक एरिया वो लोग का अंदर में है, वो लोग बड़ा बड़ा कॉन्ट्रैक्ट करता है पूरा आसाम में, सब जगह में। लेकिन हम लोग का यहाँ का लोकल होके, हम लोग खिलौंजिया होके, हम लोग को कुछ वैल्यू नहीं है। तो हिंदू भी वो लोग खतरे में नहीं है, मुस्लिम भी खतरे में नहीं है, खतरे में है हम ट्राइबल लोग, हम खतरे में है। ये है आज का रियलिटी। थारैनो नोंथांमोना बुजिबाय सासे बर' बिमा बर' आइजोआ जितु स्टेजाव थांनानै सेम मामाखौ कुइसन खालामदों एसटि खौ मानो होननो नागिरदों बिनि उत्तरखौ हो होननानै एमब्रा एमब्रा माने कुइसन खालामदों। थ' मानोना नुबाय थादों जितु दा थासारिया सोलिबाय थादों गासै ट्राइबेल हारियानो जितु मोनद' हारिया एसटि जानो थांगासिनो बेखौ लानानै गोबां दुखु मोनदों आरो गोबां खहा जानायखौ नुहुरनानै खुदै सारदों। दा बेबायदिनो बे बर' बिमायाबो बेखौ माने खुदै सारनानै कुइसन खालामदों मामानि सायाव, सेम मामानि सायाव। मानोना बांसिन गाबनाया बिमा माहारिनाव थायो, बर' बिमानावल' नङा, गासैबो हारि माहारिनि बिमा माहारिनियावनो बांसिन गाबखांनाय, गिनाय, साननाया बिमाफोरनियाव बांसिन थायो, सिन्ताया बांसिन बिमाफोरनियाव थायो, बेखायनो खुद्रिदों। दा बिनि सायाव नोंथांमोना जोबनायाव कमेन्ट खालामनानै फोरमायदों बे गाज्रि नङा। मोनसे स्टेजाव थांनानै सासे बर' बिमाया सोरखौबा माने गाज्रि नुनायाव, गावनि खहा जानो थांनायाव सोरनावबा माबा मोनसे सोंनाया बे गाज्रि जायाखै। थ' दानियाल लांथासा सार बिथाङा बुंबाय जितु दा सोलिबाय थादों एसटि बिनाय बियै आरो जोंनि आसामाव इन्डिजिनियास पिपलफोर, दा दिनै इन्डिजिनियास पिपलानो बा आसामनि थागिबिफोरानो आसामनि थागिबि हिसाबै दा दिसपुरफोर बायदि गुवाहाटीनि बा आसामनि राजधानीफोर बादियाव जायगा मोना, गाव गावनि जायगायावनो माने थानो सुबिदा मोना। मानोना बाहेरनि मानसिफ्रानो फैनानै बेवहाय कब्जा खालामजोबो आसामखौ, नाथाय बेवहाय आसामनि थागिबिफ्रानो बा इन्डिजिनियास पिपलफोरानो बेवहाय जेबो खाबु मोना, बे बाथ्राखौ बुंदों। दिनै एसटि बिनायनि बेलायाव बिथाङा बुंदों, दिनै बिटिआरनि बाथ्राखौबो बिथाङा बुंदों। दा बेखौ सोर खालामदों? गभर्नमेन्टआ खालामदों। दिनै गावजों गाव दाङाबाजि, गावजों गाव नांलाय खमलाय एना एनि खालामनायखौ सोर खालामदों? गभर्नमेन्टआ खालामदों। नाथाय गभर्नमेन्टआ गावजों गाव थागिबिफोरनि सायाव दाङाबाजिखौ खालामदों, नाथाय जायफ्रा बाहेरनिफ्राय फैनानै आसामखौ कब्जा खालामदों बैसोरखौ कन्ट्रल खालामनो हायाखै, बे बाथ्राखौ बुंदों। जोबोद माखासे इम्पर्टेन्ट माने गोबां माखासे गनायथाव बाथ्राखौ बिथाङा बुंदों। दिनै बिथाङा आरो माखासे फंनैसो बाथ्राखौ बुंदों जे दिनै हिन्दुफ्रा मुस्लिमखौ गियो होननानै बुङो, हिन्दुफ्रा मुस्लिमफोरखौ गियो होननानै। नाथाय बिनिसाय बांसिन गिनांगौआ सोर जादों होनब्ला ट्राइबेलफोरखौ, ट्राइबेलफोरहा गिनांगौ होनदों। हिन्दु मुस्लिमफोर गिलायनायनिसाय ट्राइबेलफोरासो बांसिन गिनांगौ होननानै बुंदों। मानोना ट्राइबेलफोरा इसेबां मेजरिटि गैया, ट्राइबेलफोरा जोबोद खम। दिनै ट्राइबेला गाग्लोबजानो नागिरदों आरो बिनि सायाव रावबो समाधान खालामनो नागिराखै। ट्राइबेला बांसिन गिनांगौ दं होननानै बिथाङा बुंदों। दिनै नुदों जोंनि बिटिसिनिखौनो होन, जोंनि बिटिसियाव जोंनि हारिनि थाखाय जे बाथ्रा सानग्रा पलिटिसियान लिडारफोरखौनो जों नुनो मोनाखै। दिनै राभा हासं अट'नमास काउन्सिलनि सिएम टंकेश्वर राभा सार बिथाङा दिनै फरायसा आफादजों थाफानानै बिथाङा रेलि खालामो, सोमावसारो, बिजेपि गभर्नमेन्ट एलएसनि सरकारनि मानसि जानानै चिफ जानानै, बिजेपि गभर्नमेन्टनिनो सासे चिफ जानानै बिथाङा बिजेपि गावनि गभर्नमेन्टखौनो रायो आरो बिजेपिखौनो माने फिननाय होनो बिथाङा बाथ्रा बुङो रायजोजों थाफानानै, फरायसा आफादफोरजों थाफानानै। नाथाय जोंनिया मा जादों? जोंनिया अनलि गोहो नागिरनानै हारिया बबेथिं मा अलखदाव गोलैयो बिनि जेबो बाथ्राखौ बुंनो हाया, साहस मोना, साहस गैया जोंनिया, खालि गावनिखौल' सानो आरो हारिखौ जेब्लायबो माने सानला। सिगांनि दिनाव सानबोबाय, नाथाय जेब्ला देरहाखांनायनि उनाव लिडार जानो मोननानै बेफोरबायदि हारिनि बाथ्राखौ साननायनि सम मोनला खोमा। दा बेफोरबायदि माने गोबां कुइसन आरो दा बिनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुङा, नोंथांमोना बयबो बुजिखायो, बयबो मिथिखायो। दा नोंथांमोना मा बुजि मोनखो, मा फोरमायनो सानो, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामदो। दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। टाटा, बाय बाय।